आंनि अनजाग्रा लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय दुखु खस्थ' निदानाव आरो जोङो गोबां जेंनाफ्राव गोग्लैब्ला जोंनि इसोरा जोंजों अराय सम थाफायो। बिनि बिसय आं फंनैसो सावरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। फिसाला उन्दै दङमोन। बियो गावनि बिमा आरो बिफाखौ बुंबाय, आफा आरो आइ, आं एसे देरबाय, आंनि आबै आबौनाव आं हारसिङै थांनो हासिगोन। आं अराय समबो नोंसोरजों लोगोआव थांफाबाय थायो। आं एसे देरबाय, दा बिनिखायनो आं हारसिङै आंनि आबै आरो आबौमोनाव थांनो हासिगोन। बेबादि समाव बिनि बिफाया बुंबाय, आफा नोङो दाबो सेंग्रा देराखै, दाबो नोङो उन्दैनो दङ, नोङो हारसिं थांनो हानाय नङा। आरो बिमायाबो बुंबाय, आफा नोङो थांनो हानाय नङा, मानो होननानै बुङोब्ला लामायाव निदान फैगोन, खैफोद फैगोन आरो ओरैबादि सम सफैगोन नोङो जोबोद गिगोन। दा बिनिखायनो नोङो हारसिङै थांनो नाङा। नाथाय फिसालाया ब्रा ब्रायनो गावनि बिफाखौबो बुंबाय, बिमाखौबो बुंबाय, आं देरबाय, आं हारसिङै थांथारगोन। एब्रा एब्रा बुंबाय थानायलाय बिफाया बुंबाय, दे बिदिब्ला आफा नों हारसिङै थांनो हागोन। आरो गथ'आ फिसालाया ओरैबादि खुसि जाबाय, मानो होननानै बुङोब्ला गावनि बिमा बिफानाव बिबै बिबौनाव हारसिङै थांनो मोनसिगोन। जेब्ला टाइमा सफैयो, समा सफैयो, हारसिङै थांनायनि बे समाव बिफाया बुंबाय, नैबे फिसा पेपारखौ ला आफा। जुदि नोङो लामायाव थांनायाव गिदिर खैफोदफोर जायोब्ला, गियोब्ला, नोङो गोसोखौ मोजां मोनाब्ला, खोमसि खोमसि मोनोब्ला नोङो नैबे पेपारखौ बेखेवनानै फरायबानो जाबाय। दा फिसालाया बुंबाय, थिग आसे, आङो नों बुंनाय बादिनो खालामगोन आफा होननानै पेपारखौ लानानै बियो माल माथा बेग फिसायाव सोनानै बियो ट्रेनाव गाखोबाय आरो बियो ट्रेनजोंहाय दावबायलांबाय बिबै बिबौनि न' फारसे। थांजेननायाव ओरैबादि मोजां, स्रा स्रा, जेबो प्रब्लेम्स गैया, जेंना गैया, सिटजों थांबाय थाबाय। लासै लासैनो खोमसिनिफ्राय खोमसि जाबोबाय थाबाय, खोमसिनिफ्राय खोमसि जाबोबाय थाबाय। मानसिफ्रा ओंखारदों गाखोफिनदों, ओंखारदों गाखोफिनदों आरो एखमब्ला ओरैबादि गिथाव बाथाव मानसिफोर गाखोयो आरो बियो लासै लासैनो मा जाबाय, गिनो हमजेनबाय। एखमब्ला ओरैबादि गिदिर गोजौ खानाय गोलाव मानसिफोर हौवाफोर गाखोयो, मेगन गिदिर गिदिर, बिनि सायाव मेगनखौ फेदेरनानै नायनाय नुबाय। दा बिनिखायनो बे गथ'आ ओरैबादि गिबाय आरो फैयै फैयै हाजोनि दन्दर सिंजोंबो ट्रेना खारलांबाय। ओरैबादि खोमसि दरसिसि, ओरैबादि बियो गिबाय, मा खालामबावनो। जेब्ला स्राङाव सफैयो, स्टेसनाव ओंखारोब्ला मानसिफ्रा ओंखारबाय, मानसिफ्रा गाखोबाय आरो ओरैबादि गिलु बालु जाबाय। बियो ट्रेनाव ओरैबादि आखाइखौ फोरालायनानै जिरायबाय, बियो ओरैबादि गिबाय, आं मा खालामबावनो, आं माब्रै आबै आबौनाव सहैबावनो, आं सहैनो हागोन ना हाया। बियो थिगखोना गाबबाय, खर'खौ गंसोनानै बियो सिन्था खालामबाय थाबाय। थिग बे समावनो बियो गोसोखांबाय, आफाया बुंदोंमोन, जेब्ला आङो जोबोद गियो, जेंनाया फैयो, दुखुआ फैयो, पेपारखौ बोलानानै नायनो थिनदों। जेब्ला बियो
पेपारखौ बोलायो अब्ला बेहाय लिरनाय दङमोन नोंनि उनाव नाहर बेयो उनाव नाहरब्ला बिफाया खाथियावनो जिरायगासिनो दङमोन अब्ला नायदो आंनि अनजाग्राफोर जेरै नैबे गथ'नि बिफाया बे गथ'नि उनावनो जिरायगासिनो दङमोन खेल खालामगासिनो दङमोन थिग बिदिनो जोंनि इसोराबो दुखु निदान खस्थ' जेंना फैयोब्ला गाबनांनाय फैयोब्ला लोमजानाय फैयोब्ला खोमसि खोमसि जायोब्ला ओरैबादि जिबनावहाय डेन्जार बेफोरबादि फैयोब्ला जोंनि इसोरा जोंजों लोगोसे अराय समबो बियो थाबाय थायो जोंखौ बियो माब्लाबाबो नागारा बेसेबां खस्थ'सिन फैयो बेसेबां बियो जोंनि खाथिसिनाव थायो दा बिनि बिसय जानांगौ बाइबेलाव गोबां पदफोर दङ आं दिनै मोनसे पद फरायथिनानै होनो सानदों बेनो जाबाय मेथाइफोरनिफ्राय 23 बालाब 4 सिरियाव जों मोननो हायो अननानै खोनासंदो आं जोबोद खोमसि हायेनजों थाबायब्लाबो जेबो गाज्रिखौ गिया मानोना नों आंजों लोगोसे दं नों आंजों मा लोगोसे दं नोंनि थखन आरो नोंनि लावथिया बेफोर आंखौ गोजोन होयो अब्ला नायदो खोमसियाव थाबायब्लाबो जेंना फैब्लाबो जोंनि इसोर अराय समबो नोंथांनि जिउआव आरो आंनि जिउआव जों साफ्रोमनिबो जिउआव थाबाय थायो दा बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर जोङो इसोरनियाव फोथायदिनि जेब्ला जेंना फैयो जेब्ला दुखु खस्थ'आ फैयो गाबनांनाय फैयो बेबादि समावहाय इसोरा नोंथांमोननि खाथियाव आरो आंनि खाथियाव अराय समबो साग्रिद जानानै थाबाय थायो आन्दोआव थाबाय थायो दा बेनिखायनो जोंहा जेबो सिन्था खालामनो नाङा बिदिब्ला फैदो आंनि अनजाग्रा लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनायनि थाखाय हामबायसै आरो बे भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला सोरनोबा जुदि शेयारिं खालामहरनो गोसो जायोब्ला खालामहरदो आरो कमेन्टआवबो लिरहरदो हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय आरो गोजोन हर